फुङावनो नै थाइबेंजों साहाजों जादोंमोन आरो बानलु गोसा होना होबाय दा लाव लाव खिसावलाबायनोसै नै बेनो होदों होग्रायाबो नायसै माबायाबो नायजाखायाहाय मबाइला नायजालाना ओइ रेखामि नावलाय मा होनो बेखौ मा होनो बेखौलाय नोंसिनि भाषा सुस्रु इस्लक मानि साम' माबा मा होनो मा भाषामोनलाय नोंसिना बावलायलांबायसो आङो औ गार' भाषायाव बेखौ होनो मा होनोमोनलाय साम'खौ इस्लक गार'नि इस्लक होनो बेखौ वाव इस्लक जासिगोन दिनै मा इस्लक दिनै जों इस्लक ओंख्रि जागोन होननाया बोरै दिनै इस्लक ओंख्रि जागोन होननाया बोरै होनदों आइया फोरोंब्रा दे होनलाय आइया बहा थांनो होननाया बोरै होनदों बाथिजाङा बाथिजाङा दिनै साम' ओंख्रियालाय एसेलं बिजाग ए बिदिसो मोजां फोरोंलै मा होनदों नों होनलाय दे एसेलग बिजा जादों जोंनिफ्राय सोलोंनो गोसो गैयाबा बियो औ रोंखाया आंसो होनदों नोङो रोंखाया आंसो होनदों रोंखायो आं बर'फोरखौनो लानोसै बर'खौ लाया गावसिनि न'आव नोंसिना रादा गैया हिनजावबो गोजा साथाम होमबालाय गोजासो लांगोन गोजा लांगोन गोजा लाङो ओइ सिस्टार गोजा लांसै नामा होनदां हरनोसै जोंहाबो जों गामिनिफ्राय थांनाय नङाना नैबेबो लाबोब्रायब्रा नङाबालाय बेखौनो हरजागौमोन बिसिना बुरजा फिसा हौवा बुरजामोन नालाय बोरायबाय बिनि हिनजावा नैबे नालाय नै आयौ फिसा गैबावासो बे फैयामोनब्ला माने हरगौमोन आरोना बेनोनो आनैयाबो हरखानाय नङामोन खोमा फिसा हौवा बुरजा मालाय मादों फिसानो खांथारदों औ ओरैबो बेरायनानै जानो ना बुरैबा फंबाय गदाय दंथ' दैब्राङा मोनखाबावबाय नामा दिनै साम' आं जानो हाला नै आं नायलाय बेरेफुंजानि साहाजों माबा थाइबेंजों बानलुजों होनानै खिस्राय होजोबनो नागिरबायदोंमोन जायासां बेखौबो सोर लगायदों बेनो लगायदों बे माबायानो मा होनोमोनलाय गार' ना मा होनोमोनलाय लांबाय सांमा रेखामि सांमायानो बेनो लगायदों दा जानोनो हाला आरो बेखौबो आं दैयाव सोमनानैसो जाबाय आरो ओमफ्राय दोनहैबाय गिलासखौ बैयावहाय हनै आबैयाबो बुरिथारबायलै हनै ओंखाम जागासिनो दङ नै आबौआ जाखांबाय जायाखै दाबो जाया
नै आबै बुरिया मा ओंख्रि जाखो आयु आलुजों नाजों ओमफ्राय दाउदै गोथाव गोथाव सोंबाय खोनाला नुलाबो हा मानसिया दावहारुसो दावहारु सिनायबाय दावहारुखौ सिनाया नोङो ए मेगनबो नुला खोनालाबो न' सोर थुखो गोथाव ओंख्रिया गोथाव सोर सङानो मिन्थिया न' औ माबा ओंख्रि संगासिनो दङ आं बेखौबो देखायबावनोसै आरोना दाना फुल ब्लग वाव नाय फुंनि ब्रेकफास्ट नाजों सबाय बिमाजोंनो ओमफ्राय माबा भिन्दिबो मैथा सिख्ला जोंनिजोंथ' मैथा सिख्लाबो होनना बुङो आरो ना बामिबावसो Pujari. Kalau Diwani. Oi. Oi, Asa. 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 Sakit. Nana kau dah saya cuci jangan kerja. Nana cuci jangan kerja nana kau lihat. Ayo. Này là phải luôn thì un ra đây về này asa se abu đây asa sa mày abu sa asa sa mày nơi Logofer này và thay sinh này logofer này mới biết sao sinh delay cái đoạn delay. Dah, tampar ya. WhatsApp vào cái mà mấy rất sớm luôn cười WhatsApp vào thế. सोर बिदि खालामनानै दोननो थिनखोबाय नोंसोरखौहाय उन्दुनाय समाव सोर बिदि खालामनो थिनखो नोंसोरखौ हो उन्दुनाय समाव सोर बिदि खालामनो थिना नोंसोरखौ उन्दुनाय समाव मा खालामना दोननो मोनाखै थारमाने आं हिनजाव जानांगौमोन जाहैबाय दाउ सोराव हैस अ साइस मासो खालामनानै दोनखाबाय